हाय लोगोफोर गिबि गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि अबंसा ब्लग चेनेलाव बरायनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय। स' नैबे समावहाय आङो दङ जों बयजोंबो सिनायजानाय जोंनि बर'नि सासे मिलौदो देंखोगिरि, जोङो आथिखालाव बुंनो हायो जोंनि बर'नि सासे रकस्टार आदा फुकुन बर'नि सेराव नैबे समावहाय दङ आङो। स' आदाखौ गिबि गिबियावनो आंनि अबंसा ब्लग चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। आंनि गोसो गोरबोनिफ्रायबो नोंथांमोनखौ आङो गोसो गोरबोजों बरायबाय आरो नोंथांमोननि बे चेनेलखौ आङो रायजो राजाखौ खावलायदों जाहाथे नोंथांमोना बिथांमोनखौ सापर्ट खालामगोन आरो लोगोसेनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन आङो मानि थाखाय बरायदों होनना बुङोब्ला जों गोग्लैसोनानै थानाय माखासे माने जायफोरखौ जोङो प्रकाशआव लाबोनो हाया बेबायदि टेलेन्टखौ नोंथांमोना प्रकाशआव लाबोनायनि मोनसे खामानि मावदों। नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो साबायखर बावनाय थाबाय। थेंक इउ आदा बिथांनिसिम। आदाखौ गिबियावनो नोंथांनि गुबै सिनायथिखौ होग्रोनो थाखाय खावलायबाय। आच्छा, गिबि गिबियावनो आंनि सिनायथि होनना बुङोब्ला आंना डिस्ट्रिक्टआ जाबाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट आरो आंनि आनसलिकआ जाबाय पानेरि आरो आंनि गामिनि मुङा जाबाय सोमलिगुरि। आं बे सोमलिगुरियावनो थायो। एटलिस्ट आं दा बर्तमान आङो टंला टाउनाव दंथ'यो। साननैसो बे माखासे गामिया एसे नोगोरनि एसे सिं जानायखाय मानसिफोर लोगो हमनाय मानाय आरो रायलायनाय मानाय एसे गामि सिंनिफ्राय ओंखारबोनो एसे प्रब्लेम जानायखाय आङो साननैसोनि थाखाय टाउनाव दंथ'यो आरो आंनि गामिया सोमलिगुरि गामि। स' बिदिब्ला नोंथांमोना मोन्थिनो मोनबाय जे आदाखौ माने कन्टेक्ट खालामनो थाखाय आदाया गोबां सुबिदा खालामना होदों नोंथांमोननो। आदाया आथिखालाव टंला टाउननि सेराव थायो। स' आदाया बबे समनिफ्राय हारिमु एबा मेथाइ खननायखौ जागायजेनदोंमोन? बेखौ बुङोब्ला एसे गोलाव जागोन खोथाया, थेवब्लाबो आं सर्टलि बुंनोसै। आंनि मेथाइ खननायाव जागायजेननाय होनना बुङोब्ला आङो एक्सुवेलि जेब्ला एमइ स्कुलाव फरायो बेनिफ्रायनो आंनि माने मेथाइ खननाय जागायजेननाय। बेनिफ्राय आङो एमइनिफ्राय हाइ स्कुल थांबाय। बे समाव पानेरि हाई सेकेन्डारि बेवहाय फरायोमोन। जे कलेज बा हाई सेकेन्डारि स्कुलनि माखासे बे प्रग्रामफोर जायोमोन बेहाय कम्पिटिसन बायदि बायदि बेहाय बाहागो लायोमोन आरो बेजों बाहागो लानानै बिदिनो इनकारेज मोनलांबाय गासैबो मानसिफोरनिफ्राय बा मास्टरनिफ्राय बा बायद'निफ्राय। स' आरो नैथियाव स्पेसियेलि आं इनकारेज होननानै बुङोब्ला जोङो जेब्ला जों पानेरि आनसलिक एबसु अर्थात दुलाराय बर' फिसा आबसु माने बे पानेरि एबसुनि माखासे हाबाफारिफोराव आङो बाहागो लादोंमोन आरो बे समाव बिथांमोना आंखौ जोबोद इनकारेज खालामदोंमोन। आरो बेल' नङा, फैयै फैयै आङो टंला कलेजाव फरायबाय। टंला कलेजनिफ्राय गोबां माने गोजान गोजान कम्पिटिसनफ्राव लांबाय कलेजनिफ्राय आरो लोगोसेनो कलेजनि माखासे प्रिन्सिपालनिफ्राय लानानै माखासे माने प्रफेसार लेक्चारार बायदि बायदि आरो बेजों लोगोसे बेल' नङा, माखासे मिउजिशियान दङ बा गोबां माने गियानि गुनि माने मिउजिकनि सान्थौगिरि बिथांमोना दङ, जेरै जोंनि बर'नि मिउजिक डाइरेक्टर अमर आदा आरो लोगोसे जों बिथांमोननि दामगिरि दिपेन दा आरो माखासे दङ आरो बिथांमोननि ग्रुप आरो लोगोसे जोंजों लोगोसे दायो दामगासिनो दङ लहर मेल'डि बेन्ड। दायो जोङो दिनैसिम 7-8 बोसोर जाबाय जोङो एखे लोगोजों थानाय खामानि मावनाया दिनैसिम जों दङ आरो गोबां आर्टिस्टफोर दङ आंखौ हेल्प खालामदों आरो दा जाय बिथांमोना माने बर'नि थाखाय मुंदांखा जानानै दङ, जेरै सुलेखा आब'मोन बा बिग्राय दा आरो गौतम ब्रह्म मेन'का माने गोबां बे प्रबिन दा बिसोर दङ आरो माने बिथांमोननि माखासे कमेन्ट्सआव आरो लोगोसे इनकारेजआव आङो माने गोबां बुस्थु सोलोंदों आरो सोलोंनोथ' हाजोबाखै, सोलोंबाय थादों आरो थेवब्लाबो माने जोङो मोन्थिनो मोन्दों आदानिफ्राय, आदाया माने जेब्लानिफ्राय एमइ स्कुलनिफ्राय लानानै कलेजसिम लानानै आदाया फोरोंगिरिनिफ्रायनो जा बा लोगोफोरनिफ्रायनो जा बा गुबुन दैदेनगिरिफोरनिफ्रायनो जा बिथाङा गोबां इनकारेज मोनबोदोंमोन आरो बै इनकारेजआनो दिनै आदाखौ मोनसे सोरांनि लामायाव लाबोनो हादों आरो एसेब्लाबो दिनै दावगानो हादों आरो जों बयबो दिनै सिनायदों, लोगोसे मिलौदो देंखोखौ जोङो खोनानो मोन्दों। स' रोजा रोजा साबायखर जायफोर बिथांमोना दिनै आदाखौ सापर्ट खालामनानै इनकारेज होनानै दिनै बेसिम लाबोदों। स' आदा, आङो नैबे समाव मोन्थिनो लुबैयो जे आदानि न'खराव आथिखालाव सोर सोर दं? आच्छा, आथिखालाव होनना बुङोब्ला आरो आंहा न'आव आदा सानै दं, बेनाव सासे आइ आफाथ' थाखाबायनोसै। ओमफ्राय दायो आंथ' हाबा जाबाय ओमफ्राय मिसेस दायो बेखिनियानो दङ आरो जोङो। बेनिफ्राय दा न'नि माने अबस्था दा बेखिनियानो दङ आरो
उनाव मा जायो मिन्थिया आरो माने थेवब्लाबो आथिखालाव जिखिनि दं जोबोद गोजोन न'खर जोङो गोजोन न'खरखौ जोङो हास्थायो गोजोन न'खर होननानै जोङो बुंनो सानगोन नैबे समावहाय स' आदाया जेब्ला नोंथाङा मेथाइ खनजेनदोंमोन नोंथाङा बबे मोनसे मेथाइखौ लानानै स्टार्ट खालामबोदोंमोन आच्छा बे एसे बुंनो गोब्राब आरो एक्चुअली आं बलिउडनि माखासे मेथाइफोरखौ माने उन्दैनिफ्राय खोनासङोमोन एटलिस्ट बे समाव माने 90sनि आरो जेरै हमना ला बे कुमार सानु बा उदित नारायण बा सनु निगम बिथांमोननि माखासे मेथाइ आङो खोनासंबाय थायोमोन बर'थ' खोनासंखायोनोसै बर' बे समाव गोबां बर' दङमोन जेरै महर रैखाथि इनायनि फानजारि बायदि बायदि सावथुनफ्रा ओंखारबाय दंमोन बे समाव बेफोरखौबो जों नायोमोन आरो उन्दै उन्दैयावनो नायदों जोङो दा एटलिस्ट आङो फल' हिसाबै आङो एक्चुअली बलिउडनि माखासे आर्टिस्टफोरखौ आं फल' खालामो आरो माने बलिउडनि जेरै हमना ला आं दासिम आरो फेभारेट आंनि सासे आर्टिस्ट दङ आं दिनैसिम मोजां मोनो बिथांखौ बे जाबाय राहत फाते आली खान बिथांखौ जोबोद मोजां मोनो खिन्थु बर'नि माखासे आर्टिस्टफोरनिफ्राय आं गोबां सोलोंदों एटलिस्ट बे गोदोनि जे दाबो माने बिथांमोनखौ जों बावनो हाया दा बिथांमोननि बिहोमाया दिनैसिम जोंनि गेजेराव दङ आरो आं बेखौबो बुंनो नागिरगोन खारन आं दिनैसिम जेनेबा मेथाइ खनो आं माने साक्सेसफुल सासे आर्टिस्ट आं जानो हायाखै दिनैसिम खिन्थु नाजानाय दङ खिन्थु खोथाया जाहैबाय आं आरो गावखौ सानदों आरो रायजोफोरनि अननाय थ' रायजोफोरा जेरैबायदि आंखौ सापर्ट खालामनानै दिनैसिम मेथाइ खननायाव आंखौ माने हेफाजाब खालामबाय थादों थ' रायजोफोरनि अननाय आरो सिबिनायजों आं जेसेबां माने जेरै आं श' खालामो जेराव आं प्रग्राम खालामो बैसागोआनो जा बा दुर्गा फुजायानो जा बा माने जायखिजाया फुजा मिथिं दावथिं बिथिङानो जा आरो बैसागो बोथोर बायदि बायदि बिथिङानो जा दा बेबायदियाव बोथोराव माने आंखौ रायजोफ्रा अनो आरो सापर्ट खालामो बेजों लोगोसे आं दिनै माने खननो आं गावखौनो माने सुख मोनबाय थादों आरो माने बयनिफ्रायबो अनसायनायखौ मोनबाय थादों आरो जोबोद मोजां आदानि फार्स्ट रेकर्डिंआ बबे मेथाइखौमोन आरो आच्छा बे बिराद गिदिर सोंथि सोंना होबाय बे एक्चुअली आङो मेथाइ खनफेरामोन आरो बे समाव दै खनफेरा माने एसेनि माने बे कम्पिटिसनफोराव एसे खालामोमोन श'आवथ' बिदि प्राय खालामामोन आङो मालाबा सोरबा लिङोब्ला ओरैनो थाङोमोन आरो मेथाइ खननो दा बे समाव आंखौ सानैसो मानसि माने दिथागिरि दं आरो बिथांमोना बुंबाय जे नोङो मेथाइ दोंसे रेकर्ड खालामनो हाया मानो टंलायावनो मोनसे स्टुडिअ दङ बिथाङा जाहैबाय दासिम बर'नि मोजां माने मिउजिक डाइरेक्टर आरो दाखालि बे बर' बे सिने एवार्ड बेयाव बे माने बर'नि बे एवार्ड फेस्टिभेला बेयावहाय बियो बिथाङा बे अमर बर' आरो बिथाङा बेस्ट मिउजिक डाइरेक्टर मोनदों बिथाङा मोनदों आरो दा बिथांनि बे स्टुडिअ'आ बे समाव खोब गोदानबो नंद्रायामोन एसे गोदानमोन आरो दा बिथांनि बे स्टुडिअ'आव आङो थांबाय आरो थांनानै बे आंनि लोगो सासे दङ बे राधाकान्त बर'नाय सर्टै बेखौ राधे होनना बुङो जोङो दा बेजों आंजों साननानै माने मेथाइ सेथाइ सानैजों लिरनानै माने फार्स्ट टाइम बिनियाव रेकर्ड खालामजेनदों आरो थ' एसे खोनासंहोनोसै होमबालाय आं एसे बावबाय मेथाइखौ थेवब्लाबो एसे खोनासंहोनोसै सिमां रनसायो आं नोंखौ लानानै आंनि जिउनि गोजोन आंनि नोंनि अनगा जानो हाया सिमां रनसायो आं नोंखौ लानानै आंनि जिउनि गोजोन आंनि नोंनि अनगा जानो हाया हारसिं नायै मेंग्लिलायो मिनिखैरा मिनिनाया मोदै जालाङो नोंखौनो बिखायाव लाना सिरियै उन्दुलाङो थेंक इउ मेथाइखौ एसे बावबाय गोबां गोबावबो जाबाय नालाय माने बै समाव जेब्ला आदाया बे मेथाइखौ माने रेकर्ड खालामदोंमोन एबा सुबुंनि गेजेराव खोनानो मोन्दोंमोन बे मेथाइखौ जोङो अब्ला गोबां सुबुंनि अनसायनाय मोन्दोंखौ जोङो मोनथियो
जोबोद अनसायनाय मोन्दोंमोन जोबोद मिलौदो देंखोजों आदा बिथाङा बे मेथाइखौ खनदोंमोन स' साबायखर आदाया खोनासंनायनि थाखाय थेंक इउ स' आङो आदानिफ्राय मोनथिनो हागोन नामा जे आदाया जेब्लानिफ्राय स्टार्ट खालामदोंमोन रेकर्डिं बेनिफ्राय आथिखालावलागि बेसेबांसो माने आन्दाजै माने बेसेबांसो मेथाइ रेकर्डिं खालामखो रेकर्डिं होनना बुङोब्ला खायफाथ' गोबां दङ बबेबा माने बे फिल्मफ्राव एसे ससे बोना होनाय माबा माबि गोबां दङ गोबां फिल्म दङ बेफोरखौथ' गोसोआव गैला बबेयाव मा खालामबोखो माने खायफाखौ बावबोयो नालाय दिनैसिम केसेट रेकर्डिं होनना बुङोब्ला एटलिस्ट 25 बारबाय माने 25 संनि बे बारबाय आरो 25टा संनि बारबाय खिन्थु 30 एराउन्ड 30 जाना दङ आरो खिन्थु बे बबेबा फिल्माव बबेबा आलाप बोनाय माबा माबि बेफोरखौ लाबा माने बांनो हागौ गोबां जानो हागौ खिन्थु गोबां दङ आरो दायो बैसागो सफैबाय नङा होमबा बैसागो सफैबाय बैसागोनि सिगां आंनियाव गोबां मेथाइ दङ दायो बैसागोबो आं बानायबाय दं रिसेन्टलि माने रिलिज जानो गोनां बैसागो आरो मेथाइथ' बैसागोनि सिगां आङो माने 8 बा 7 तासो मेथाइ आङो माने रिलिज होगोन बेखौ नोंथांमोना मोनगोन इउटिउब चेनेलनि गेजेरजों मोनगोन बेखौ आं दासिम माने रिलिज होनाय जाथ'वाखै मेथाइआ प्राय फाइनेल जाना दङ खिन्थु एसे दंबोयो आरो खामानि मावनो स' बिदिब्ला नोंथांमोना मोनथिनो मोनखाबाय जे आदानिफ्राय 8तासो मेथाइआ रिलिज जागोन बैसागुनि आगोलावनो स' नोंथांमोना खोनानो मोनगोन आदानि मिलौदो देंखोजों खननाय मेथाइखौ नोंथांमोना खोनानो मोनगोन आरो नोंथांमोना नेनानै था सापर्ट खालाम आदाखौ बेखौ आसा फारिनाय थाबाय स' आथिखालावथ' जोंहा बैसागो बोथोरा सफैबायानो होनजायो नंगौ स' बेनि थाखाय एबा गोबां स्टेज प्रग्रामफोर जायो बेनि थाखाय आदाया आथिखालाव प्रिपारेसन सोलिगासिनो नामा बे जोबोद इम्पर्टेन्स खोथा सोंदों साबायखर बावबाय नोंथांनिसिम जोङो बैसागोनि सिगां जोङो माने गोबां माने थाग थियारि जानो गोनां जायो जे देग्लाय बैसागोआव मा खालामगोन मा प्लेनिं लागोन बा बबेथिं मा खालामगोन आरो बेना माबायदि जागोन आरो बिनि माने रिहार्सल माबायदि जायो नंगौ जोङो देग्लायबो माने सिगां बोसोरनि बायदि जों बैसागु प्रग्राम खालामनाय बायदि देग्लायबो जों ओंखारदों आरो देग्लायबो जोङो श' खालामगोन जोंनि बे एखे बेन्ड थागोन जोंहा लहर मेल'डि बेन्ड बे बेन्डजोंनो जों खालामगोन जोङो गोबां मेथाइ लादों गोदान आरो गोदोनि मेथाइबो लादों जों गोदोनि मेथाइखौबो जों गारा बावनो हाया माने पाब्लिक जि डिमान्ड आरो जों गोदोनि मेथाइ नागिरोब्ला गोदोनि मेथाइ बा गेजेर सामनि नागिरोबा गेजेर सामनि बा एकदम निउ नांगौ बा बेखौबो जोङो लादों दोंनैसो जों माने जयै गोदान गोजाम आरो गेजेरनि जथायै जोङो माने देग्लायबो ओंखारनो रेडि जादों बैसागोनि थाखाय आरो आङो खावलायदों मानगोनां इउटिउब चेनेल माने नायगिरि नोंथांमोनखौ बा चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ जोङो देग्लायबो बैसागोआव ओंखारदों जोङो सिगां बोसोराव जेबायदि प्रग्राम खालामदोंमोन देग्लाय जों एसे बेलेग धरननि एसे आनकमन एसे खालामनो जों नाजादों आरो माखासे जों रिहार्सला जों सोलिगासिनो दङ जों मालाबा जों इउटिउब चेनेलनि गेजेरजों रिहार्सलखौ जों नोंथांमोननो जों देखायनाय जागोन दा बेखौनो नोंथांमोनसिम खावलायबाय जाहाथे जोंखौ आरो सिगां बोसोराव जेसेबां अनबावदोंमोन थिग देग्लाय बोसोरावबो जाहाथे नोंथांमोननि अननाय आरो सिबिनायजों आं जाहाथे नोंथांमोननि गेजेराव आं सहैनो हायो थांनो हायो प्रग्राम खालामनो हायो बेखौनो नोंथांमोननिसिम आङो गोसो गोरबोनिफ्राय गुरै खावलायबावबाय जों बयबो आसा खालामो नोंथांमोननि अननाय आरो सिबिनाय जोंनो जोंनि जिफोर जाखांफुनाय बा मेथाइ खनगिरियानो जा बा जायखिजाया हारिमु अनफावरि बिथांमोनानो दावगानायाव हेफाजाब मोनो स' बेखायनो नोंथांमोना अनसायहर स' आरोबाव आं बेखौ मोन्थिनो लुबैयो जे आदाया गोबां मेथाइ खनो स' बेनि गेजेराव नोंथाङा बबे माने लेंगुवेजजों रावजों मेथाइखौ खनो माने स्टेज प्रग्रामफोराव इन जेनेरेलिबो जोंहा स्पेसियेलि बर' थाखाबाय जिहेतु आं गावनो बर' बे थाखाबाय बर'नि अनगायै जोंहा हिन्दी थाबाय आसामिस थाबाय बा बेंगलि थाबाय नेपालि थाबाय आदिबासि थाबाय आरो राभा थाबाय आरो जों बेजों मोनसे प्लास खालामदों देग्लाय जों मिसिं लादों आरो मिसिंबो जों मेथाइ जों लादों देग्लाय खारन गोबां जायगायाव जों प्रग्राम खालामबाय एटलिस्ट जों बिथिं धेमाजि लखिमपुर बा गगामुख बे साइडथिं जों थाङोब्ला जों मिसिं मानसि जों मोनो स' जोङो थांनाय बोसोराव जों प्रग्राम खालामदोंमोन जों दोंसेसोल' खननो हादों मिसिं जों सानदों आरो देग्लाय जे मिसिं मेथाइजों प्लास खालामदों मानि थाखाय जाहाथे मिसिं रायजो राजाफोराबो जाहाथे जोंनि पारफरमेन्सखौ मोजां नाङो बा लोगोसे जोंनि बर' हारिनि बे प्रग्रामफोराव जाहाथे फैनानै
गावसोरनि मेथाइ खोनासंलांनानै बिसोर गोजोनलाङो औ बेखौबो जोङो माने नाजानाय जादों आरो देग्लाय मिसिं मेथाइबो लानाय जादों जोबोद गोजोनथाव मानो आदाया गोबां रावजों मेथाइ खनो गोबां रावजों माने स्टेज प्रग्रामाव बयनिबो गोसोखौ रंजाहोनो थाखाय गोबां रावजों मेथाइ खनो रंजाहोयो बयखौबो आरो आदाया फोरमायदों जे देग्लाय मिसिं रावखौ बिथांमोना प्लास खालामदों स' जोङो खोनानो मोनगोन इयुनाव स' साबायखर आदा आङो आदानिफ्राय आङो नैबे समाव मोन्थिनो लुबैगोन जे आथिखालाव माने आङो एसे आलादा थांसै माने आथिखालाव जोंहा बिटिसि निफ्राय आथिखालाव बिटिआर जाबाय बिटिआर बे सुक्तिखौ लानानै आदाया गावखौनो बोरैहाय फिलिंस खालामो बे जोंनि बिटिआर ओनसोलाव थानानै एक्चुअली आंनि फिल आरो बिटिसि नि फिल आरो बिटिआर नि फिल एक्चुअली बेखौ आं ससियेल मिडियायाव बुंनो गोसो गैयामोन थेवब्लाबो फिल आं माने सानदों आरो एक्चुअली आंनि साय माने जाज खालामगिरि गोबां गेदेमा सुबुं दं गोबां गेदेर सुबुं दङ बिथांमोना जि साननानै जे बे सुक्तिखौ खालामदों बेखौ जोङो माने साननानै आंथ' सासे आर्टिस्ट हिसाबै बा कालचार मोजां मोनग्रा हिसाबै आंथ' जेबो साननो हाथ'वा दासिमबो खिन्थु आं सानो आरो जे बिटिसिआथ' दङमोन दायो बिटिआर जादों आरो दा बिटिसिआनो दंबाय थायो दायो बर्तमान दायो इलेक्सन फैगासिनो आं इलेक्सननि बेलायाव आं जेबो बुङा जिहेतु आं सासे आर्टिस्ट हिसाबै आंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया माने आंनि खावलायनाया मोनसेल' जे जियानो जाया आरो जे जायखिजाया जोङो आं मोनसेल' बाथ्रा माने लुगैदों जे आं खौसेथिखौ लुगैदों खारन जेसेबां बोसोरनिफ्राय जोङो दिनैसिम बर'आ माने जि माने अबस्थायाव दङमोन बिनिफ्राय जोङो एसेबाबोथ' जोङो माने मोजाङाव फैबाय दा मोजाङाव फैनोब्ला आरो बिनिफ्राय साबसिन खालामनोब्ला जों खौसेथि गावजों गाव खौसेथिया बे इम्परटेन्स स' आरो बिटिआरआ मोजांसिन बा बिटिसिआ मोजांसिन बेनि सायाव आं जेबो बुंनो हाथ'नाय नङा खारन बिजिरगिरि माने गोबां सुबुं दङ मेलेमजिबि सुबुंफोर दङ दा बिथांमोना जि मावगोन जाहाथे मोजां मावगोन आरो जि मावगोन जाहाथे हारिनि माने जौगानायनि थाखाय मावगोन आरो हारिनि जाहाथे मानदान्दाया गोजौ लेभेलाव जाहाथे थांनो हायो बिनि थाखाय मावगोन आंनिफ्राय बेल' खावलायनाय आरो ओमफ्राय आदाया आथिखालाव गावनि पार्सनेल लाइफआव आथिखालाव मा मावगासिनो दं एबा पार्सनेल लाइफआव आं जेबो दासिम मावाखै आंनियाथ' आं गावखौनो माने आं दिनैसिम प्रफेसनेल जानो हायाखै जे आं प्रफेसनेल लेभेलाव आं गावखौनो माने लांनो सानदों बे जाहैबाय आंनि बे जितु सिंगिं बे सिंगिंनि जि माखासे हाबाफारि बेखौ आं आपग्रेड खालामनो नागिरबाय थादों आरो जेसेबां हायो आङो सोलोंदों दासिम सोलोंगासिनो दङ उन्दैनिफ्राय गेदेरनिफ्राय आरो गोबां मानसिफोरनिफ्राय सोलोंगासिनो दङ बे आंनि प्रसेस सोलिगासिनो दायो आरो आंहा मोनसेल' थांखि दङ लाइफआव बे थांखिया जाहैबाय आं जाहाथे बेनिफ्राय एटलिस्ट आं माने बलिउडखौ माने जाहाथे आं एसे माने टाच खालामनो हायो आरो धरिलक बा माखासे रियेलिटि श' दङ बे रियेलिटि श'फ्राव जाहाथे आङो बाहागो लानानै जाहाथे गावखौ एसे एस्टाब्लिश खालामनो हायो बे आंनि मोनसे बिराद माने गिदिर थांखि आरो आं बेखौ मावफुंथारगोन आंहा माने ओरैबायदि माने नाजानाय दङ आं माने गोबां सोलोंदों दायो माने एटलिस्ट आं डाइरेक्टलि सोलोङाखैबाबो आं अनलाइनजों आजिखालि गोबां माने इन्टारनेट जुग बा अनलाइनबो सोलोंनो हायो अनलाइननि गेजेरजों गोबां बुस्थु बाथ्रा मिन्थिनो हायो दा बेनि गेजेरजों आं माने गोबां बुस्थु सोलोंगासिनो दङ आरो आंनि थांखिया बिराद माने बे माने एकदम लास्ट थांखि आरो जोबोद मोजां आदाया जोबोद गेदेर थांखि लादों आरो बे गासैबो थांखिया जाफुंगोन जों बयनिबो बोर साबस्रिनाय अनसायनायाव स' आङो जोबथारनायाव आङो आदाखौ खावलायनो सानो जे आदाया बे हारिमुखौ आथिखालनि हारिमुखौ लानानै आंनि चेनेलनि गेजेरजों माबाफोर बुंनो सानो नामा रायजो राजाखौ आं आथिखालनि जितु सोलिबाय थानाय बर'नि हारिमु बा बर' नाङै जितु जों खालामबोबाय थादों आंनिफ्राय गोबां माने मावनो गोनां दङ आंहा गोसो सिंनिफ्राय मावनो गोनां दङ आं जेसेबां हादों हायाखै बेखौ आं बुंनो हाला खिन्थु आंनिफ्राय बेखौनो बुंगोन आरो जोंथ' मेथाइ गोबां खनो स्टेजफोराव बा पारफर्म खालामो ओरै थाङो जोङो बा ओइथिं लेंहरबाय खनबाय माबाय जा बिदि जों खालामो खिन्थु माखासे आर्टिस्टफोर दङ जाय आर्टिस्टफोरा माने गोदोनानै दङ दासिम धरिलक नोंथांमोना जा खामानि मावगासिनो दङ दायो जे माने गोदोनानै थानाय आर्टिस्टफोरखौ बोखांनानै ससियेल मिडियायाव नोंथांमोना फोसावना होनाय बे खामानिखौ नोंथांमोना मावगासिनो दङ माने आंनिफ्राय मोनसेल' खावलायनाय जाहाथे आं माने टिभि चेनेल मोनसे माने एकदम गोसोआ लुगैथारबाय आरो गोसो गोरबोनिफ्राय लुगैथारबाय आरो जे बर'आव टिभि चेनेल मोनसे जाथारनांगौ टिभि चेनेल जुदि थायोब्ला
जोंनि सुखु दुखु जानाय लोंनाय मावनाय दांनाय बेनो कालचार नालाय जोंनि बर'नि बेनो कालचारथ' बबेथिं जायो बबेथिं मा जायो मा जाया मा लोङो मा गाना बेनो मा दामो मा खालामो बेनो जोंनि हारिमु नालाय स' बेखौ आं माने सोरबा सासे मेलेमजिबि सोरबा सासेल' नङा जायखिजाया बर'नि गोबां मेलेमजिबिफोरा बेखौ साननांसिगौ आरो जे बर'नि थाखाय मोनसे टिभि चेनेल नांथारगौ आरो बे टिभि चेनेल थायोब्ला जोंनि गासै दुखु सुखु जारला माबा माबि सब गासैबो जों बेयाव रायलायनो हागोन आरो रायलायनायनि गेजेरजों जों माखासे बा गोग्लैसोनानै थानाय माखासे सम माने जायफोर बुस्थुफोरखौ जोङो माने ससियेल मिडियानि गेजेरजों जों माने फोसाबनो हायो बेखौ जों फोसाबनो हागोन आरो कालचाराबो बेजोंनो फोसाबजागोन आं बे टिभि चेनेलखौ आं लुगैथारबाय जोङो आसा खालामो जोङो फैबाय थानाय समफोराव टिभि चेनेला जाथारगोनखौ जोङो लुबैयो जाथारनांगौ बेखौ जोङो लुबैयो स' बियो जोबोद मोजां स' आङो आदानियाव मोनसे सोंनो लुबैयो जे आदाया बैसागो बोथोराव माने स्टेज प्रग्रामनि थाखाय थाङो स' बेनि थाखाय आदाखौ कन्टेक्ट खालामनो थाखाय आदाया कन्टेक्ट नाम्बारखौ होजागोन नामा आच्छा बियो जोबोद मोजां खोथा आं नोंथांमोननिसिम आरो खनसे बुंफिनो सिगां बोसोरनिफ्राय जोङो जिबायदि प्रग्राम खालामदोंमोन देग्लायबो जोङो बे 2020 बे मायथाइनि बैसागो दानाव जोङो आरो बैसागुआव प्रग्राम खालामनो जों रेडि जादों आरो बे प्रग्रामनि थाखाय नोंथांमोना जोंखौ कन्टेक्ट खालामनो थाखाय जोंनि कन्टेक्ट नाम्बार दङ बे कन्टेक्ट नाम्बारा जाबाय 700-2500-2500-760 आरो खनसेबो बुंबावनि आङो 700-2500-760 बे कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना जोंनि जायखिजाया माने प्रग्रामनि थाखाय बैसागोल' नङा माने बायदिसिना मिटिं दावथिं फुजा माबा माबियानो जा नोंथांमोना जोंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन आरो बे कन्टेक्टनि गेजेरजों जों नोंथांमोनजों जों रायलायगोन आरो नोंथांमोना आदाखौ कन्टेक्ट खालामनो हागोन आङो नाम्बारखौ डिसक्रिपसनावबो होनाय हागोन स' नोंथांमोना चेक खालामनानै लानो हागोन आरो आं बेखौ खावलायनो सानो मानो होनब्ला आदामोना गोबां बेस्थ' होनांगोन बेखायनो नोंथांमोना नांगौ समावसो जाहाथे आदामोनखौ कन्टेक्ट खालामो जानला मानला समाव कन्टेक्ट खालामनानै जाहाथे आदामोननि समखौबो माने सिफाया फेलें थाङोआ स' बेखौ खावलायनाय थाबाय आरो आङो आदानिफ्राय मोनसे मेथाइ खोनासंनो जोबोद गोसोमोन जोंहा जेरावखि जाया मानो जोंहा आलायारन आदानि जि आलायारन जि मेथाइ खननाय बेयो माने जोबोद मिलौदो जायो स' आङो बेखौ नोंथांमोनखौ खोनासंहोनो जोबोद गोसोथार स' आदाखौ खनसे अननानै अके साबायखर बे मेथाइ अर्थात आं बे मेथाइखौ जायखिजाया स्टेजाव मानो थाखाय खनो होनना बुङोब्ला बे माने गोबां रिजन दोङो एक्चुअलि बे मेथाइआ बर'नि गिबि सावथुनथ' आरो बे मोनसे बर'नि मोनसे हिस्टरि बेनि गेजेरजों बर'नि सावथुन मुलुगखौ जों बेखेवनो हायो आरो बेनि गेजेरजों जोङो बर'नि सावथुनखौ जोनोम मोन्दों होनना बुङो स' बे मेथाइखौ आं खननायखौ गारा स' आं बे मेथाइखौ एसे खना होनोसै आरो एक्चुअलि आं गिटारबो मोजां दामनो रोङा खिन्थु थेवब्लाबो जिखिनि हायो बेखौनो दामगोन आरो खोमसि हरनि उनाव सानजायाव खोरांनि गोथां फैसालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगोन सानजाहा si bara balangbang bifangni dalayaw kawagabang
आलायसि बारा बालांबाय बिफांनि दालायाव दाउआ गाबाय सानजायो खोराङाव सोराङा नुजाबोगोन फैलाव बेखायाव खोमसि हरनि उनाव सानजायो खोरांनि गोथां फैसालियाव गोमोन गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगोन सानजाहा Thank you. जोबोद मिलौदो जेखायबा जोङो दिनै मोनथिनो हादों जोबोद मिलौदो देंखोनि थाखायनो गारांनि थाखायनो दिनै बयजोंबो अनसायजादों आलायारन होनोब्ला जोङो आथिखालाव आलायारन मेथाइ रोजाबनाय होनोब्ला जोङो नुहुरखायो फुकन आदाखौ स' बयजोंबो अनसायजादों स' जोबोद मोजां स' बेजों लोगोसेनो आङो दिनैनि जि मोगा-मोगि आयदा बे आयदाखौ एसेयावनो फोजोबनो सानदों स' बेजों लोगोसे आदाखौ रोजा रोजा साबायखर आंनि जि चेनेल बे चेनेलावहाय दान्दिसे सम आंजों होफानायनि थाखाय आरो आंनिफ्रायबो गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावदों मानो होनना बुङोब्ला आं आरो फिन बुंफिनगोन गोग्लैसोनानै थानाय माखासे टेलेन्ट जोंनि बर'नि गेजेराव गोबां गामि सिं हाबसोनानै दङ बेफोर माखासे टेलेन्टफोरखौ नोंथांमोना लाबनानै सुबुंनि गेजेराव ससियेल मिडियानि गेजेराव फोसावनानै होनायनि थाखाय आरो बे हाबाफारिखौ मैखोमै मावफुंनायनि थाखाय नोंथांमोननिसिम आङो एकदम गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनानै आङो बे समाव आंखौ लोगो हमनायनि थाखाय आरो बे समाव आंखौ बे चेनेलाव बरायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन आरो साबायखर बावनाय थाबाय। थेंक इउ स' आङो आदानिसिम रोजा रोजा साबायखर बावनानै आंनि जि दिनैनि मोगा-मोगि आयदा बे मोगा-मोगि आयदाखौ एसेयावनो फोजोबनो सानबाय स' थेंक इउ सो माच खुलुमबाय बयनिसिमबो